माजबाद पुलिसनि सिग्रोमनायाव फिन 266 किल'ग्राम भां जब्द खालामदों लोगोसे सासे सिखाव फालांगिरिखौ हमदों। माजबाद पुलिसआ उदालगुरि जिल्लानि सा आसाम अरुणाचल सिमायाव थानाय रौता दैमानि गुदु हाग्रानिफ्राय 266 किल'ग्राम होबथाजानाय गान्जा जब्द खालामदों। हमजानाय गान्जा सिखाव फालांगिरिया माजबादनि 4 नं लामाबारि गामिनि राजेन भुया। अपारेशनखौ दैदेनदोंमोन माजबाद पुलिस थानानि आइसि चित्रनिल दास आरो लालपानी पुलिस थानानि आइसि प्रणब बरुवानि हानजाया। जब्द खालामजानाय गान्जानि गेजेर हायुङारि अनुमान खालामनाय हाथाइनि बेसेना 13.3 कौटि रांसो जागोन। बे समावनो माजबाद पुलिसआ केस नम्बर 38/25 रेजिस्टार खालामो आरो सिखाव फालांगिरिखौ उदालगुरि बिजिरसालियाव थिसनो आरो हमजानाय गान्जा सिखाव फालांगिरिखौ जोबथेसालियाव दैथायहरो। নাম কি? রাজেন রাজেন কি? ভূঁইয়া ঘর ক'ত? নামবাড়ি সারিগুড়ি গাঁজাখিনি ক'ৰ পৰা নি আছিলা? বহাবস্তি বহাবস্তি। কেই বস্তা আছে? 10 বস্তা। তুমি অকলে আনিছা না আৰু কোনোবা আছিল? নাই লগৰীয়া আছে সিহঁতে পলাই গ'ল। পলাই গ'ল। বহাবস্তি কোনখিনি জেগাত? বহাবস্তি গাঁৱতে গাঁও অসল অৰুণাচল। माजबादनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट NBT लाइभ।